दैसाम पार्ट 2 नङा होमबा? औ पार्ट 2 दैसाम पार्ट 2 आव मा रल लादों देग्लाय? आं मोनसे खोथा सोंसै जेनेबा नोंनि गुबै दा डायलग दङ नङा होमबा? ओरैनो फिसा मोनसे डायलग नोंनि दा बेयाव ओरैनो होनो हागोन नामा? मोनसेल' जेनेबा जोंहा नै मिटिङावनो जा नै मोनफैलायबाय सफैबाय हाय होनदोब्रा खनसे खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायलायबाय आरोना जोंहा नैबाव दिनै इलेक्सननि बारहावा नालाय आं दाख्लैनिफ्रायनो इलेक्सननि एसे माबा भिडिअ लाबोगासिनो दं आरोना दिनैबो माने लाबोनानै नैबाव फैनाय जाबाय जोंहा माने दिनैना एसे बेलेग आरोना माने जोंनि नैबे धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे बर' केन्डिडेट माबादों आरोना सिखारदों बिथाङा जोंनि नैबे आइबि माने नोलोबारियाव थानाय आइबिआव फैनो नागिरदों माखासे मानसि जमा खालामबाय आरोना बेखौ माने जमा खालामनो खोन्थानायखाय जोंबो फैबाय ओमफ्राय जोंजों एसे सावरायनो होनना फैनो नागिरदों आरोना मानसिफ्रा ओमफ्राय बेखौ दा जोंबो नेफैबाय जोंना मोनफैजोबखाबाय नै माबाफ्रा बिथाङाबो मोनफैसिगोन होनना बुंदों आरोना अगरिसिम मोनफैबाय होननानै दा एसे खौरां मोननाय जादों दा बेसे बुरजा फैयो बेसे मायो जोंबो रायजोफोरखौ एसे बुथुमनानै दोनबाय जोंनाथ' मोनफैखाजोबनानै दंफैखायोआनो दा फैबाय थानोसै आरोना नायग्राबाय थानोसै बिथाङा मा होनलाङो मोननैसो कुइसन आं सोंगोन आरोना बिथांनाव बिथाङा माबायदि बेयाव देरहानो हागोन बे नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंसोरबो निर्दलीय पार्टिसो नामाब्रा माथो दाख्लैनियावबो नुबोदों सोब पार्टियाव नुयो माथो डाबल पार्ट जाना दं डाबल पार्ट आच्छा नै बिथाङाथ' एकदम स्ल'गान होलायथारदों दाख्लै जय जुक्त करक होनलायनानै आरो नै दिनाव खावब्ला बिथांमोनाबो सफैबाय राजामोनहाबो आं एसे माबाखौ देखायनोसै आरोना नैबाव मा होनबावनोलै आं बुंनो रोंला माने बिथांमोननि हिनजाव गोजालै नैबाव थानाया गासिबो सिङाव ओइ गथ' गोरलै लानानै फैलायथारदों नेबाबो मोना ओइ सेंग्रा अबाव फैदोंलै नोङो एंसो मा लांफैदोंलाय हो माबाजों दाउखो दिनै फैनो गोनां जोंना लखिमपुर समस्तिनि माबाया ओरैनो आरोना केन्डिडेटआ सिडनीनि माबानिफ्राय जाखांनाया बर' केन्डिडेट बिक्रम मामोनलाय बिक्रम बसुमतारी बिथाङा बेनो आरोना दा दसेनो फैसिगोन मानसिफ्रा नेफैखाजोबनानै दं आरोना आंनिखौ माखासे मोनसे बोथोरा गरमथ' ओंखायनो सिङाव मानसिफ्रा बारा जिरायनानै थानो बादों बाहेरायाव दंहैयोबो खावसे दा फैबा देखायफिनसै आरोना दा दसे उनाव केन्डिडेट मोनफैसिगोन आरोना दा बिनि थाखाय माखासे एसे लाहार फाहार खालामनानै जानाय लोंनाय दा मा वा दर फांथे लिरजोबलाय जोबलायथारदों माथो एवफुंगासिनोफोरनि मा बेदर एवनाया एसे देखायनोसै नोंथांमोननोबो मा बेदरलै मैसो माथो एसेल'थार इसेबांबो माबा ओमफ्राय ओंखाम संदों नामा ए ओंखाम बेखौ एवबाय आरोना मानसिफ्राथ' एसेबां गैखाया दा मोनायावसो बुरजा जागोन बे मोनसे पार्ट आरो दा उनाव मोनसे पार्ट फैबावगोन संग्राया माब्रै वा गारि आलदा जानानै दं लाफेरै मानसिफ्रा फैहांबायानो नै हाथाय जानो फैदों आरो हाबदों आरोना हाब मिथिङाव हाब बयबो हाब बर'आ माबायदि नोंसोर नुफेरनायाखै ना नै मोनफैलायबाय नै जोंहा माबा लाबोदों आरोना मानसि लाबोदों मिथिङाव पेसेन्जार लाबोलायबाय हारसिंसो नामा दिनै हारसिंसो सयजन औ फैबायना सफैबाय हाय होनदोब्रा खनसे फैगासिनो दं मानसिफ्रा नै जायगासो होनो हादोंब्ला जों बाहेरायावसो लानांसिगोन नामा जायगाखौ केन्डिडेटआबो मोनफैया माथो माबोरै जाखो एसे गोबाव नेहायबाय मानसिफोरखौ दिनै हाथाय दं नालाय हाथाय जानांगौ बोथोराबो नै एकदम गाज्रि जाहांदोंसैलाय दा दसेनि उनाव अखा हाबा खिन्थु मानसिफोरखौ मोननाय नङा र' गोदान फैनाय नङा आरो थानायाथ' थाखागोन बारु खिन्थु बेलेग फैनाय नङा आरोना एसे थाब मोनफैबानो जासै केन्डिडेटखौ गोदोना फोलावो नुहुरा मा जागोन केन्डिडेटआ नै लामा थ्रु नाहरजोब्बाय नुहुरनो रोंला माथो मानसिया थानो बाबाय बारा जिरायथ'नानै थानायनि माबा गैलाना मानसिफ्रा दाना हुदा गैला जाय फैबाय माने टाइम टु टाइम आरोना जाय फैबाय मिटिंखौ जाजानो लुबैयो आरोना दिनैथ' आरो हाथायबावसो मानसिफ्रा हाथाय जानांगौ मानांगौ दा गोबाव जाबा न'आव रायजागौलाय लांसैसैलै सोरबा थाब फैबा हामसिगौमोन मानसिफ्रा
जि बुरजा जाबाय नै दसेनो खिन्थु नेनोसो बाबाय उनथिं ना माखासे फिसा गोरलै गोनां दं नेनो बाबाय मानसिफ्रा नोंसोरबो फैलायबाय होनबा औ फैदों जोंबो सार फैयोनो दिनै सोरनो सोर फैयो सोरा मा नाम होनदोंमोनलाय बिक्रम रामसियारि औ रामसियारि आं बसुमतारिसो सानगासिनो माने गासिबो जमा जिरायलायबाय नै माथो नोंसोरबो दंफैलायो बा नै मालाय ओरै सानजानि नालाय एकदम गाथ्राखौ फैथारदों केन्डिडेटआबो सानजानि गावआबो सानजानि नालाय जोंहा नै अर्गानाइजार बिथांमोनहा मा मा अंख खालामखो मा मा लिरखो जोंहा नै सानबेसे जाखो लोमजानाया सानबेसे जाखो गैला थानाया सानबेसे जाखोलै माथो दाख्लै डिब्रुगड़आव आइसिआवसो दं होनना खोनादोंमोन थांखांबोबाय होनबा जा केन्डिडेटआ मा खालाम सानखो नेबाव सफैला माथो नै मानसिफ्रा फैदों आरो फैदों जायगायानो गैलायलायला एथ' मानसि बुथुमना दोनदों जोङो फिसा गोरलै गोनां गोजा माखासेफ्रा नै गाबख्रें गुबख्रें दा लाखिनोसो हानाय नंला र' मोनबाय नामा 5 बोसोर मोनदोंना 2.5 बोसोर जोंनावथ' बियो बोसोर 3 माने 15 बोसोर एमएलए जाबोदों बियो बेनिफ्राय एमपि बियो 5 बोसोर जाबाय खोथाया जाहैबाय मा बियो जोंनि दुखु सुखु जोंनि समस्यानि खोथाफोरखौ दिनैसिम दिल्लीयाव खनसेबो बियो बुंहैयाखै रायजोफोराथ' नुखादोंना आजिखालिथ' ससियेल मिडिया जुग नालाय बयहाबो मबाइल थायो आखाइ आखाइ बेनि रिपर्ट कार्डआ 0 होमबा जोंनि समस्याखौ लानानै बिथाङा जुदि फंसेबो खोथा जुदि बुङाबा बिथां बायदि मानसिखौ जोंनो नांबावगौ जादों देग्लाय ना होबावगोन रायजोफोरा मानो होनबाथ' जोंनि गिदिर गोलाव लिडारफोराथ' बिसोरनोनो होगोन देग्लायबो जेरै थांनाय बाराव आदा चित्र रन्जनखौ फेजेनबाय नङा जानो सासे बर' एमएलएआ जुदि धेमाजि बायदि जायगायाव जुदि जायोमोनबा माबा गाज्रि जागौमोन जानो होनबा जोंहा मोनसे गोग्गानाय थागौमोन जोंनिनो हारिनि बर' हारिया सासे धेमाजि बायदि जायगायाव एमएलए सासे दं होननानै नङा जानो खिन्थु जोंनि किसुमान आंगो लिडारफोरानो माने किसुमान खख्ला लानानै जोंनि भटखौ हाइजेक खालामनानै बिसोरनो फानो बेनि उनाव मा जायो जोंनि जिथुनाखि लामा मोननांगौ दालां मोननांगौ जोंनि गथ' गथाय फरायनाय स्कुलाव मास्टर मोननांगौ बेफोरनि खोथाखौ बिसोर बुंनो हाया बै एमएलएखौ दं होननानै बुंनो हाया जे नोलबारि बायदि जायगायाव जोंनो लामा दोंसे नांगौ होननानै बिसोर बिनो हाया जायो मानो होनबा जोंनि भटखौ बिसोरो थफ्ला बोनना हरखायो बे थफ्ला बोननानै जोंनिखौ हरबाय आरो बिसोरबो थफ्ला मोनबाय बिसोरल'सो मोनबाय थफ्लाया जोंनि रायजोआथ' मोनला नंगौना नङा जोंहा समस्या मेरला दं दैबानानिफ्राय लानानै जोंनि सेंग्रा लाइमोनफोरा दिनै बेंगलर चेन्नाइआव थाङो नंगौना नङा जोंनि बिखाया बेसे गाबो दिनै आंनि फिसाया बेंगलराव थाङो लोमजादोंना ओंखाम जादोंना जायाखै ना सोरबा गुबुना बुदोंसो नङा नङा बोसोरसे गाहाम बाहेरायाव थाहैयो जोंहा एसे दुखु जायो सासे एमपि बा सासे एमएलएआ थानानै जोंनि समस्याखौ समाधान खालामनो हानाय मानसिखौसो जों देग्लाय थिनहरनांगोन बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायहरो दे माने खावलायो देग्लाय जेन सोरबा अमा दरसे जाहोबानो सोरबा जौ बथलसे लोंहोबानो जेन भटखौ होआ आंनि गथ' गथायनि थाखाय बा आंनि फिउचारनि थाखाय आंनि भबिष्यतनि थाखाय जेन माने आंनि माने मा नोंसोरनि नङा जानो जोंनि गथ' गथायनि थाखाय गेलेनांगौ होननानै गिबि खेबनि थाखाय फार्स्ट टाइम आं ओंखारदों एमपिआव रावबो गैया नङाबा दिनै धेमाजि बायदि जायगायाव बर' एमएलए जादों होननानै आं मिथिया जायाखैना
थांनाय बाराव खिन्थु जोंनि लिडारफोरा जुदि एसे नांना होयोमोनबा देरहाथारो आरामाव बियो देरहाथारो जोंनि जुनायावबो लिडारफोरा जुदि एसे नांना होनायबा देरहाथारोमोन खिन्थु बेनिखायनो आं एकदम गोसोनिफ्राय आं नोंसोरखौ बिसोरो गावबा गाव एकदम मनायाव भर्ति लानानै थाङो न'आव बिनि उनाव जोंखौ गोजाव होबाय थायो मोनदों खोमा लाखपति बायद' होनबाय थानायालाय आरो आं फैना फैयाखैमोन हमना लानानै मेन बाथ्रा जाबाय आङो जाबाय बर' सावथुन मुलुगनि सासे बोसोरगिरि दुलाराय आसाम हादोरनि बाथ्रा फैनो गोनांबो जादों नुबाय आं थिनियालाव माबायाव औगुरियाव चक्रनि अफिसा दखाना आंनि अफिस थाबाय थायो बाथ्राया आंबो सिन्था खालामबाय गमामा हारसिं सिखारदों ना सोरबा थुदों बहुद खोथा दं आंखौ कंग्रेसनि मानसिफ्रा नङा मानसि केन्डिडेटआ दाख्लै आंखौ गोबाख्रबनानै बुंदों नोंथांखौ आं लोगो हमनांगौमोन हायोबा नोंथाङा आंजों ओंखारदो आंनाव 500 थाखानि आइ कंग्रेस टिकेटानो दं दाबो बे जायगायाव बर'फोरनो 500 थाखानि टिकेटानो गैया आदा बिहुलानाव दंबा दंसै हा आदा जंगलाव दंबा दंसै जंगलावथ' गैला लंकेनाव दं खिन्थु दाख्लै बेयाव बिदिनो भिजिट खालामनो फैनायाव औगुरियाव आंखौ नुनानै मोजां सिनायाखैमोन बे आङो माबा कंग्रेस टपिकखौ आंनो थ्रोबोनायखाय बारा सिनायनो हायाखै बे लासै बोखारनानै आं बुंबाय हेल' सार आंखौ सिनायबाय फार्स्ट मुलि फानोमोन आं रायजोबो मुलि बे उदय शंकर हाजरिकानि मालयेसियानिफ्राय लाबोनाय डिएक्सन कम्पानिजों मुलिखौ बेजों आंजों बिथाङा स्टकेज मालिक मुलिनि भान्डारनि मालिक एर'प्लेनजों लाबोयो मालयेसियानिफ्राय हबेलि लाबारियाव बोखायो बेनिफ्राय आङो एजेन्ट जानानै फानग्रामोन सिनेमाया बहुत बदाय बेनिफ्राय बे आंखौ नुनानै टपिकखौ खुनाय लोगो बिथा खालामबाय हाब आसोल सिनाखिया माथो मैदोमै मा फोदों बोरै गाव पन्सायतआव नोंथांसोलाय आंखौ नांगौआनो जाबाय थांबा आं दाबो फैसा मोनो इसेयाव जेननो बिखा खालामसो मोनदों आङो बेबायदिनो बार जुदि दारायबाय थाग्रा जोंनि बर' केन्डिडेट ओंखाराब्ला गमामा जोंहा एसे खैफोदानो दं जोंहा गिलुबालु खैफोद दंमोन बिजाबो होजाया हरै माबा खौसेथि बर' सुबुं आफादनो मिनिस्टार फंबाय जोंहा बसुमतारिनि दैदेननायाव नारा नाथा बेसेबां नोगोद खौसेखा मेन बाथ्रा जाबाय लिडारफ्रानो खौसे नङा आं सैथो बाथ्रा बुंदों लिडारफ्रा खौसे नङा आं एबार खोनादों रोमै लाबोखांबायानो दुब्लाया मालाय औ जोंखौ फाननानै लाबोखांबायानो मा नाम गारिबावनो औ जोंथ' आफादा जोंनो गैया मेरला आफाद दङ बेबा सोर आफादा लोगो नांनानै लाबोखो आं एसे खोनाबाय आरोखि दिनै बुंजोबथारबा बुंथ'बावनोसै मेन बाथ्रा फैदो दाना नैबे मिसिं जनगोष्ठी हेल' फुटबल मिसिं मिलाखै बे मिसिंफ्रा बिसोरखौ बारा फोथायनो हाया होनना साननो नाङा बिसोराबो अरनांदों खिथुआव अरनांबाय गिलुबालु अरनांदों जाय लिडारफोर एसे मिथिबाय जोंना गामियाव आबादारि आबाद मावग्राफ्रा मा मिथिनो मानो थाबाय थादों मोनजाया मोनजाबाय इन्डिपेन्डेन्ट निर्दलियाव खिथुआव अरनांबाय बिसोराबो मोजाङैनो आंनि फिसाजोआ संकंआव वार्ड मेम्बार गणशक्तियाव वार्ड मेम्बार ब्रानो दारायहोदो आरो रावखौबो दारायनो होआखै ललिता बसुमतारिया दारायबाय जेब्ला रावबो दारायनो मोना बास देरहालांबाय संकंआव बैसांनि रायजो बियो गणशक्तियाव दा भाइस प्रेसिडेन्ट बेखायनो आंबो फोथायबाय बिस्रा मोजां नांमारदों खिथुआव अरा दाबो सानफ्रोमबो ज' थागोन देरहाबाबो ज' थागोन जोब्बायना Bikram Ramchiary!
এজন নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থীৰ সাংসদ পদৰ বাবে নিৰ্বাচনী প্ৰচাৰ চলোৱা আমি পৰিলক্ষিত হৈছোঁ দেখা গৈছোঁ যিহেতু এইবাৰ মামা নহয় ভাগিন এজন ওলাইছে আমি তেখেতৰ পৰা কিছু কথা আমি জানিবলৈ চেষ্টা কৰিম আমাৰ লখিমপুৰ লোকসভা সমষ্টিত বিভিন্ন দলে আজি নিৰ্বাচনী প্ৰচাৰ তুংগত ৰাখিছে ঠিক সমান্তৰালকৈ আজি গোগামুখ নলবাৰীত আমাৰ নিৰ্দলীয় পাৰ্টিৰ এজন কেণ্ডিডেট সাংসদ পদৰ বাবে নিৰ্বাচনী প্ৰথমবাৰৰ কাৰণে ৰাজনীতিত আপুনি ভৰি দিছে যে সাংসদ পদৰ বাবে 12 নং লখিমপুৰ লোকসভা সমষ্টিৰ কাৰণে আপোনাৰ মতামত কি ৰাইজক আপোনাৰ কি আশা আকাংক্ষা আৰু ৰাইজৰ কাৰণে আপুনি কি লক্ষ্য উদ্দেশ্য লোৱা হৈছে ৰাইজৰ কাৰণে আশা আকাংক্ষা বহুত আছে আমাৰ বহুত সমস্যা আছে আজি পৰ্যন্ত কিঞ্চিত সমাধান হোৱা নাই ঠিক আছে ৰাইজৰ প্ৰতি আগৰ সাংসদজনৰ একো একটা গুৰুত্ব নাছিলে ইয়াৰ কাৰণে এতিয়াতো মই একো হোৱা নাই হৈ ল'ব দে তাৰপিছত কি কাম কৰিম দেখাই যাম আগৰজনটো একোৱেই নকৰিলে হয় না নহয় বহুত কাম কৰিব আছে বহুত সমস্যা আছে হিচাপ নাইকিয়া সমস্যা আছে হয় ইয়াতে ক'ব লাগিব যিহেতু এতিয়া আপুনি প্ৰথমবাৰৰ কাৰণে ৰাজনীতিত ভৰি আজি নিৰ্বাচনী চলোৱা দেখা গৈছে যিহেতু এতিয়া বিভিন্ন শক্তিশালী দল সংগঠনে বিভিন্ন দল যেহেতু বিজেপি ক'ব লাগিব শক্তিশালী তেওঁলোকে আজি হাজাৰ হাজাৰ লোক লৈ নিৰ্বাচনী প্ৰচাৰ চলোৱা হৈছে আপোনাৰ নিৰ্বাচনী প্ৰচাৰ কেনেধৰণে আপুনি লৈ গৈছে প্ৰথমতে মই ক'ম আপোনাৰ जोंहा नै मिटिङाव नुजाफैनाया बिराद बुरजामोन आरोना जायगायानो थोलायलायासै थांबायथ' आरो खावसे हाथाय खालामखांबाय दोनलांनाया फ्रि दै सार जोंना दोनलांनाया फ्रि दोनलां ৰাইজৰ হকে কাম কৰিলেহেঁতেন তেখেতলোকে এনেকুৱা প্ৰচাৰ কৰিব লাগিলেহেঁতেন আজি যিমানটো টকা ইহঁতে প্ৰচাৰৰ নামত খৰচা কৰিছে সিমানটো টকা যদি ৰাইজৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত যদি লগাই দিলেহেঁতেন তেতিয়াই ভাগিন ওলাই নাহিলেহেঁতেন ঠিক আছে হয় ইয়াতে ক'ব লাগিব এবাৰ লখিমপুৰ লোকসভা সমষ্টিৰ এবাৰ মামা নহয় ভাগিন ওলাইছে एसेबाबो फैसा होदों लानांगौ माथो फैबावगोन नोंबो एसे थिनबाय बिदिसो थिनबावबाय माब्रै ओमफ्राय बबेनिफ्राय फैफाखो नोङो एक्सुवेलि आंखौ फन होदों फन होनानै फैनानै बे उगुराव माबा दंफैयोमोन ओमफ्राय फैदो आमाय आं नोलोबाराव प्रग्राम मोनसे खालामदों बिमाय जाखायो जानाय सोमोन्दो ओमफ्राय जागोन दे लिंहरदोंब्लालाय माथो थांदोंनि दे होननानै आं फैफाबाय आरो मोजां जादों खारन आंहाथ' टाइपनि बिदि पार्टिसिपेट माबा गैया नालाय इन्डिपेन्डेन्टआव जोंहा एलाव दंखायो एलाव दंखायो एलाव दं न'खरनियानो जाखायो 20 दिन लाबावगोन शुटिंआ माबाया फैसा पार्टुआ 20 दिन लाबावगोन 20 दिन लाबावगोन ना बाब थाजा फैसा बाहायगोन देग्लाय जोंहा नै आबौआ थैसाम पार्ट 2 नङा होमबा थैसाम पार्ट 2 आव मा रल लादों देग्लाय मेन गुन्दानि बिदासो प्रमोसन जाबाय आवगोलथ' मेनथारमोन नोङो औ दा माबा बोरायनायखाय बिदा होबाय ओमफ्राय नामा जाबाय सिला औ ओंखारनायाव मिउजिकआ एसे खाथ्रा जागोन आरोखि आंबो मोजां मोनदों एबारनिखौ साबसिन जागोन होननानै आं फोथायनाय दङ जिहेतुके आङो फैसाम पार्ट 1 आवनो मेन रलनि दाखुथारमोन नालाय गुन्दाथारमोन नालाय साबसिनसो जागोन आरो हनै माबाफ्राबो एक्ट्रिसफ्राबो माबामोन दङ आपनार गेमस्रि ओमफ्राय हनै मनालिसा आरो ओमफ्राय लिना औ आरो बेनिफ्राय जोंहा बे कमेडिनि माबाया मामोन दैमुमोन दङ आरो बेनिफ्राय रुबिनि गिबि माबायानो थाबाय इसाबो थाबाय साब्रै औ मोजांसिन जागोन रायजो जागोन बेसे गोबावसिन उनाव रिलिज जागोन बे फिल्मा बियो मथा मथि 15 आगस्टनि गिबियावनो रिलिज होनायनि हाबाफारिखौ लादों आरो नै दानिफ्रायनो बुकिंआ द्लाम जाखाबायथ' आरो बहुत माबा जादों पपुलारिटि जादों आरो औ जादों जाय फिल्मा माने बिराद माबा जागोन बे बुस्थुआ शुटिंनिफ्रायनो पपुलारिटि जाखायो जायो आं गमा मा बुंदों थैसाम पार्ट 1 निख्रुइ नैबे पार्ट 2आ एकदम गोगोमसिन जागोन नायनायावबो रोसि गोनांसिन जागोन आरो मुम्बाइनिफ्राय लाबोदों माबाखौ बबे फाइटिं माबाफोरखौ एक्सन डाइरेक्सना मुम्बाइनि गोजा बे थैसाम पार्ट 1आथ' बहुत गोबावनिफ्राय ओंखारनाय नामा ओमफ्राय पार्ट 2आथ' नै बहुत गोबावनि उनाव बहुत गोबाव नै दानि भार्जनजों ओंखारगोन नङा होमबा मिनिमाम 15-12 बोसोरनि टेकनिशियानसफ्राबो बिराद मोजां जागोन ना मोजां ओंखायनो माने बांसिन साबसिन जागोन आरो ना जा माबाया टेकनिशियान डाइरेक्टरा
भास्कर ज्योति दले आरो बिथाङा केमेरामेनबो केमेरामेन बिथाङाबो एवार्डबो मोनखांबाय बर'फोरनिफ्राय एबारावबो आसा फारिनो थादों अनेकगुला मोजां जागोन होननानै थैसाम पार्ट ओमफ्राय एकदम जा नोंसोरथ' गगामुनिफ्राय मेन सिनेमा रलाव दं नङा होमबा ओमफ्राय दा जोंथिंबो बे बुस्थुआ शुटिंआ जोंथिंबो लाफैनायनि खोथा दं नामा गगामुगावबो लकेसनाथ' लकेसना अरुणाचल दनिपल' एयारपर्टआव लाखांबाय एक्ट्रिसा फैयो धेमाजि गगामुगाव लाफैनायनि बिथाङा आउटनिफ्राय फैयो औ दा धेमाजियाव फैयोब्ला गेरगामुगाव एसे खोथा बुंदों आरोखि जुदि बोरैबाफोर फैनांगौ जायोब्ला नैबे गेरगामुगाव लाफैनाय जागोन ओरैनो मा शुट जागोन बे जेनेबा ओरैनो मेथाइ जागोन ना माबा बेवहाय मोनसे एलबामखौनो लानाय जागोन मेथाइखौ आरोना ओरैनो ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंसै जेनेबा नोंनि गुबै दा डायलग दङ होमबा ओरैनो फिसा मोनसे डायलग नोंनि दा बेयाव ओरैनो होनो हागोन नामा मोनसेल' जेनेबा डायलगा औ नैबे माबायाव अरुणाचल दनिपल' ककेला एयारपर्टआव औ बेनि एयारपर्टनि एरिया सेर सेर औ हाखौ आंखौ औ सासे माबाया एयारपर्टनि gwbangआ औ थिनो आरोखि औ जे सिला नोंथाङा हायोब्ला नैबे एयारपर्टनि सेर सेर हाखौ गरिबगुन्द्रानिफ्राय कब्जा खालामनानै ला नोंथाङा खर'रपति जागोन सानसे समाव बुंनायाव आंहा मोनसे डायलग दङ जाखाबाय होननानै हमना ला नोंथां बोरबाबु खोनाबाय गोसोम मा बुंदों फंबाय बेखौ बुंनाय जादों जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा आबौखौ लोगो मोननानै लकेलखा जोङो लकेलखा नालाय जों लोगो मोनलायबाय थाखायो आरोना थेवबो खोन्थाबाय माने फिल्मा बहुद पपुलारिटि जादोंना न' शुटिंनिफ्रायनो ओंखायनो माने एसे खोन्थाबाय आरोना सोंबाय आबौनाव थ' गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ